दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि खुंगा नैथि 3 बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो थाखाय साखाफारा खालामदों। खुंगा नैथि 3 बोसोरारि जथुम्मा दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद, खुंगा 23थि बोखावजायै सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद आरो खुंगा 24थि बोसोरारि जथुम्मा ढेकियाजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि सावराय मेला फैगौ 20 जानुवारिनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो थांगासिनो। सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि आन्चलिकनि सिङाव थानाय बेलस्रि 1 नं बालाबारि ब्रह्म जयगालायाव फैगौ जानुवारि दाननि 20, 21 आरो 22, 2023 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो लानाय हाबाफारिनि खामानिया सोलिगासिनो। बे हाबाफारियाव दाब दाब जिल्लानिफ्राय गोबां लाइमोन आफादनि दैदेनगिरिफोरा बाहागो लानायजों सावराय मेला मेहेरगोनाङै जाफुंसार जागोन। लोगोसे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन आन्चलिकनि फोसावगिरि आरो धोरोम दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे गोबां सिबियारि बिथांमोना बाहागो लागोन। दिनै जोङो फैबाय थानाय 20, 21, 22 बे सानथामनि हाबाफारि लानानै जोङो बे सनितपुर जिल्ला आरो सेन्ट्रेल लाइमोन आफाद आरो आन्चलिक आफाद, सनितपुर जिल्लानि आइजो आफाद आरो ढेकियाजुलि आन्चलिकनि आइजो आफाद ज' जानानै लाइमोनफोरबो ज' जानानै जोङो बे थारिख मोनथामाव जोंनि ब्रह्म धर्मनि गोनां हिसाबै जोङो शिक्षाजों आखल दानायजों लानानै जोङो खुंफुंनो नैबे जायगाखौ थि खालामदों। आरो बे थारिखआवनो बयबो सेन्ट्रेलनि लाइमोन प्रसार संसद आरो लाइमोन ब्रह्म धर्म आफादनि बिबानगिरि सोद्रोमाफोर आरो लोगोआव थाफानाय ब्रह्म समाजनि लाइमोनफोर बेफोरखौ बे जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टनि बे खुंनो लानाय बे जायगायाव नुजाफैनो थाखाय आङो खावलायदों। आरो जिल्ला आफादनि बिबानगिरिफोर, जिल्ला आफादनि आइजो ब्रह्म धर्मनि आइजोफोर आरो आन्चलिकनि ब्रह्म धर्मनि आइजो आफादनि बिबानगिरिफोर आरो सेन्ट्रेल आइजो आफादनि बिबानगिरिफोर जाहाथे फैनानै जिल्ला आइजोनि बे आइजोफोरखौ आरो आन्चलिक आइजोनि आइजोफोरखौ गियानखौ अबदान होनानै मदद होफैनो थाखाय सेन्ट्रेल आफादनि आइजो आफादफोरखौबो आङो खावलायहरदों सेन्ट्रेलनि सोद्रोमा जानानै। दा ओनसोलनि आरो सनितपुर जिल्लानि गासैबो ब्रह्म धर्मीय बयखौबो बे मोनब्रै आन्चलिकनि गासैबो ब्रह्म धर्मीय आइ आफामोनहा बे जोंनि ढेकियाजुलि आन्चलिकनि खुंनो लानाय 20, 21, 22 बे जानुवारि बे तारिखआव जाहाथे बयखौबो थालि थफ्ला लानानै लैहोर लैहोर फैनानै बे आफादनि खुंनो लानाय जे बेखौ जाफुंसार होफैनो आङो सेन्ट्रेल आफादनि सोद्रोमा जानानै बयखौबो खावलायनाय थाबाय। थावनि जोंनि बे बालाबारि जायगाया आरो एरियाया बेलस्रि एरिया, आन्चलिक हिसाबै ढेकियाजुलि आन्चलिक जोङो बे जोंनि जायगाया जाबाय बेलस्रि एरिया, गामिया 1 नं बालाबारि। सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफादनि जानानै नैबे फैबाय थानाय जि कनफारेन्स 23थि बोसोरसालिया जथुम्मा, बे जथुम्मायाव जोङो गोबां खरसा खालामनानै जोंनो बे जथुम्माखौ जोङो खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। बे लाहार फाहार खालामनायाव दिनै जोङो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय आन्चलिक आफाद आरो प्राइमारि आफाद बे आफादफोरखौ जाहाथे जोंनि फैबाय थानाय बा जानो गोनां जि जोंनि जथुम्मायाव मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बा आन्चलिकनिफ्राय जोङो मोनफैनो थाखाय खावलायहरनाय जादों। आरो बेजों लोगोसेनो जोंनि बिमा माहारिफोरखौबो दिनै बे जथुम्मायाव जोङो फैनानै बाहागो लानो थाखाय जोङो खावलायबाय। आरो बेजों लोगोसेनो जोङो सनितपुर जिल्लानि जि बाबामोनखौ आरो लाइमोनसा लाइमोनसिफोरखौबो जोंनि बे जथुम्मायाव बाहागो लानो थाखाय
जोङो गुरैयै खावलायहरनाय जाबाय। आइजो हिसाबै मा थांखिजों बे सावरायमेलखौ सावरायनाय जागोन? जोङो बे जथुम्मायाव आइजो आफादा जे थांखि लादों जे जोङो फैबाय थानाय जे 23थि बोसोरसालिया जथुम्मायाव जोङो जोंनि बे हाबाफारिखौ जे सामलायलांनो होननानै आखायाव लादों जे जों बे जथुम्मायाव जोंनिनो जे न'खर दानायनि सोमोन्दै, धोरोमनि सोमोन्दै, रांखान्थिनि सोमोन्दै, जौगाथायनि सोमोन्दै बे हाबाफारिखौ जोङो लालांगोन होननानै जोङो आसा खालामदों। बेजों लोगोसेनो बे जथुम्मायाव फैनानै जाहाथे साफ्रोमबो जोंनि बे जथुम्मायाव फैनानै बाहागो लाफैनानै जाहाथे मोजां मोजां धोरोमनि बेलायाव जोङो खोनासंनानै जोङो जोंनि न'खर संसार जानायाव बे न'खर संसार जानायाव जोङो न'खर खुंफुंनो थाखाय मोजाङै न'खर दालांनो थाखाय बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। दाथ' जोङो नैबेयाव जेनेबा 3 बोसोरारि नैथि 3 बोसोरारि लाइमोन दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि आरो लोगोसे जोंना 23थि बोसोरसालिया सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि आरो लोगोसे जोंनि 24थि बोसोरसालिया जथुम्मा जोंनि ढेकियाजुलि आनसलिकनि लोगो नांनानै माने 3 आफादजों दिनै नैबे जोंनि जथुम्माखौ खुंनो आखायाव लादों। दा बे खुंनो आखायाव लानाय हाबाफारिया जोङो फ्राय गासिबो जानानै फैबाय। दा नैबे जोङो माखासे साजायनांगौ हाबाफारियाल'सै। पेन्डेल स्टेजआबो फ्राय जागासिनो दङ, दा दोगासिनो दङ। दा जोङो हानायमानि जों जेनेबा मोनफ्रोमबो जोंनि जिल्ला आफाद, दुलाराय लाइमोन आफाद बेफोरनिफ्राय जोङो जेनेबा भक्त बाबामोनखौ मोनफानो लुगैदों। जोंना नैबे स्टेज पेन्डेला गोलावै गासै 150, ओमफ्राय माबाया पेन्डेला आरो स्टेजआ 50x40 गुवार आरो बे आरो गाहायाव मोनसे 2 फुटनि मोनसे मोसाखावरि हान्जानि मोनसे स्टेज बानायनाय जादों। बे 30 आरो 20नि बेखिनिखौनो जोङो लादों। गासै 1000 भक्तफोर जाजानाय जोंहा डाइनिं हल जों बानायखाबाय। गासै बेखिनिखौनो जोङो दा मथा मथि 2000सो जों मानसि लुगैदों आरो जोंनिफ्राय। दा बेयाव मा हाबाफारिजों सावरायनाय जागोन? हाबाफारियाथ' बे दुलाराय लाइमोन आफादनि मोनसे सावरायमेल दङ आरो बिसिना टार्मिनेसन दङ, जेनेबा आफाद बायनाय आरो आफाद दाफिननाय आरो जोंनि सनितपुर जिल्लानिनो बे 23थि बोसोरसालिया जथुम्मा बेबो मोनसे बेहायबो सावरायमेल दं। धोरोम सान्थौ बिजिरनाय जागोन साननै। सानसेयाथ' 22 खालि जोंहा माबा दङ, गेवलां मेल दङ। गेवलां मेलाव जोंहा आलासि हांख्रायनाय दङ। आसामनिनो केबिनेटनि जेनेबा दै जगान बिफाननि मन्थ्रि जोंहा अशक सिंहाल सारखौ जोङो खावलायनाय जादों। बेबो फैगोनखौनो जोंनो खोथा होनानै दङ। रायजो राजाफोरखौ बेसेबांसो फैनो खावलायदों? दा रायजो राजाफोरखौथ' जोङो होनगासिनो दं। जोंनि आनसलिकनिफ्रायथ' जों 1000खौ जोङो आवगायखाबाय आरो जोङो बाहेरनिफ्राय दुलाराय लाइमोन आफादनिफ्राय 500नो आरो जिल्लानिफ्राय 500 जों 2000 भक्तखौ जोङो आसा खालामदों आरो खावलायदों।